Hello friends, welcome to my channel. नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ साफ्रोमखौबो गोसो गोथारै बरायहरबाय। आसा खालामदों नोंथांमोना गासिबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आरो आंबो जोबोद मोजाङैनो दङ। थ' नोंथांमोना नायदों महान स्टार ब्लग चेनेल। दिनै आङो नोंथांमोनजों फंनैसो खोथाखौ रायज्लायनो थाखाय बे भिडिअखौ लानानै फैनाय जाहैबाय। थ' दायो नोंथांमोना गासैबो मिथिगौ आरो गोबांथार ससियेल मिडियानो दिनै गरम जानानै दङ। दिनै भाइरेल जागासिनो दङ फर नबजित नार्जारी ब्रादारनि थाखाय। दिनै गासैबो रायजो राजाफोरा मिथिगौ आरो गोसोआवहाय जोबोद रंजानाय मोनदों। मानि थाखाय दिनै नबजित नार्जारी फंबाया DID लिटिल मास्टार सिजन 5 आव फार्स्ट पजिशन लानानै दिनैहाय देरहानो हाबाय। बेनिफ्राय जोङो मिथिनाय बायदिब्ला बिथाङा दायो ट्रफि मोनबाय। ट्रफिजों लोगोसे 10 लाख थाखा बिथाङा दायो मोननो हाबाय बान्था। बेखौहाय जोङो मिथिनो मोनदों आरोखि। थ' नबजित नार्जारी फंबाय many congratulations and thank you so much। नोंथांनि नाजानायजों आरो नोंथांनि खस्थ' खालामनायजों दिनै गोबांथार बर' हारिनि थाखाय आरो गोबांथार जोंनि बर' रायजोनि थाखाय नोंथाङा नाम लाखिबाय। बिनि थाखाय थैंक यू सो मच। इसोरा नोंथांखौ बोर होथों आङो बेखौनो खावलायनो सानो आरोखि। आरो नोंथाङा इयुनावहाय बेनिख्रुइ आरो गोजौ लेभेलावहाय दावगालांनो हाबावो आं बेखौनो आसा खालामदों आरोखि। बेनिफ्राय आंनाव नबजित नार्जारी फंबायनि बिमाया रायलायनाय माखासे रेकर्ड दङ। आङो बे रेकर्डखौहाय आङो गासैबो जोंनि जाबाय। रायजो राजा गेदेमा मानगोनां नोंथांमोनखौ जों साबायखर बावहरनाय थाबाय। नैबे समाव जों रंजागासिनो दङबाबो जोङो समखौ नेगासिनो दङ। दा मोनानै जों 9 रिंगा जानाय लोगो लोगो बयबो रंजागोन। बेहाय गामिनि गासैबो आइ आफा बिदा फंबाय बिथांमोना फैनानै बेहाय मोसागोन रंजागोन बम बेरहोजोबगोन। बेनिखायनो दा नबजितआ गाबोन माबायाव सफैगोन जोंना बिमान बन्दर बरझार बिमान बन्दराव। बिथाङा मुम्बाइनिफ्राय 7:45 आव गाखोगोन। ओमफ्राय फैनानै बे बरझार बिमान बन्दराव हयथ' 11टा साराय 10टासो सफैगोन। आरो बिनि उनाव जों बिथांमोनखौ बिनिफ्राय जोंना मानगोनां फरायसा आफादनि दैदेननायाव गासैबो बर' माहारियारि आफाद बिथांमोनाबो जयैनो थागोन। आरो थानानै जोङो बिथांमोना जों डिसकास खालामनाय बायदिबा हयथ' बिथांमोना क'क्राझार जोंनि बड'फा हाउसाव लांनानै क'क्राझार डिस्ट्रिक्ट एबसुजों लोगोसे क'क्राझारनि बायदिसिना जोंनि माहारियारि आफाद बड' साहित्य सभा बयबो जयैनो बर'नि जेसेबां जोंनि माहारियारि आफाद दङ आरो गुबुन आफाद बिथांमोनाबो रायजो राजा बिथांमोना बरायगोन। आरो बे बरायनानैनो बिथांमोना बरायनायनि उनाव हयथ' जोङो जोंनि जायगायाव गलाघाटआव साननैनि उनाव जों गलाघाटआव सफैगोन। थ' बेखौनो रायजो राजानि सिगाङाव जों फोरमायबाय। आरो नैबे समाव गासैबो रायजो राजाखौ जों फिन नबजितनि परियाल जानानै नबजितखौ दिनै नैबे देरहानायाव नोंथांमोना जे बाहागो लानानै बिराद अनेक खस्थ' मावनानै नोंथांमोना बयबो जोंनि आसामनि रायजो राजा गासैबो नोंथांमोना भट होनानै देरहा होबाय, बहुद खस्थ' मावबाय। बिनि थाखाय आं रोजा साबायखर बावदों नबजितनि परियाल जानानै। आरो दिनै नबजितआ जोंनिल' नङा नोंथांमोननि जा सारा आसामनि जोंनि नबजितआ बर' हारिनिनो सासे फिसा आरो सारा आसामनि फिसा। आरो इयुनफोरावबो नबजितखौ जाहाथे नोंथांमोना बिदिनो अननांगोन, बोर होनांगोन, सालायलांनांगोन। आरो नोंथांमोना बर'नि जानानैनो जों नबजितखौ जोङो जेसेबां हायो मुंदांखा खालामनो थाखाय, आसामनि मुंदांखा खालामनो थाखाय जों परियाला नबजित थ' दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानो लोगोफोर। नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। आरो नोंथांमोना भिडिअ'खौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक खालाम। आरो नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामलांबाय था। आं नोंथांमोननि गेजेरावहाय मोजां भिडिअ लाबोनानै खिथिलांबाय थागोन। स' थेंक इउ सो माच फर वाचिं। बाय बाय।